बेखौथ' नंगौ मानो होनब्ला हाग्रामाया बुंदोंमोन जे कि मरमाखि टिकेट खुजिबा नाफाय नाखि होनदोंमोन टिकेट फाबा दिसुन होनदोंमोन ना बे माथो टिकेट होखो बेयावनो जों मिथिगौ जे BPF हान्जाया मथा मथि पलिटिक्स फेमिलियाव थांदों आरो थांनायखौ जों नुनो मोन्दों आरो फैबाय थानाय समावबो बेबायदि जागोन उदालगुरियावबो बेबायदिनो जागोन दा जेनेबा रियसा देरहायोब्ला गावनि फिसाज्लाखौ होनो हागौ आरो नङाब्ला जुदि देरहायोब्ला जोंनि जितु डिपुटि चिफ थाखानाय जितु माबाया मा होनना बुङो डिपुटि चिफआ गसाइगाव खारलांगोन माथो क'क्राझार खारलांगोन चिराङाव खामफानो होगोन बियो होमबा जोंनि उदालगुरियाव थाखानाय जुदि राजनितिक जितु डिपुटि चिफआ मा जानांगौ जाखो हो बेनिखायनो आं खावलायदों जे बे बिथाङा डिपुटि चिफआव थाथों आरो फैबाय थानाय समाव जितु बेखौ एमएलएआबो थाथों बेनिखायनो होनाया मोजां जे जोंनि माबाखौ डिफेन्सारखौ भटआव दैथायहैनायासो मोजां नोंथांनि बायदिब्ला उदालगुरियावनो डिपुटि चिफआ थानांगौ आंनि मथेबा डिपुटि चिफआ उदालगुरियावनो थानांगौ आरो दिपेन बर'आ इउपिनिफ्राय एमएलए थानांगौ दिपेन बर'आ एमएलएनिफ्राय इउपिनिफ्राय एमएलए हिसाबै थानांगौ होमबा जोंहा मोननैबो थागोन बराबर जागोन बेनिखायनो रायजो राजा सानखादों बेखौ थारमाने आगोलावबो जोंहा इउपिनि समावहाय गुबुननि साननाय होनाय जादोंमोन बे समाव बहुद गोबां खस्थ' मोनदों रायजो राजाफ्रा माने मानसिखौ लोगो हमनो हाया जादोंमोन बिदि जादोंमोन माने बेखायनो फ्राय रायजो राजाफ्रा सिन्थाखौ बे दिपेन बर'नोनो होगोन बायदि जुदि मोननैबो डिपुटि चिफ आरो चिफआबो जुदि क'क्राझार आरो चिराङाव थाङोब्ला रायजो राजाफोरा खामानि मावनायाव गोबां खस्थ' जागोन थारमाने माबाया BPFनि जितु हाग्रामानि साननाय बा बियो गासैबो क'क्राझारनि साननायसो माने BPFआ क'क्राझारनि पलिटिक्सनासो सानना लायो बेनिखायनो उदालगुरियाव माब्लाबा मोजां डिपार्टमेन्टखौ होआ दा जोंनिफ्रायनो 9 जन डिपार्टमेन्ट देरहादों 9 जन मानसि देरहादों माने MCLAबो देरहादों 9 जन मानसि देरहानायाव खैजोननो मोजां डिपार्टमेन्ट होदों देलाय बुङो दा डिपुटि चिफनो मोनसेल' माने माबा होनानै दोनदों रिभिउ जादों माने डिपार्टमेन्ट होनानै दोनदों एग्रिकालचार होमबा गासिबो लाजोबबाय खिन्थु प्रमद बर'आ बिदि खालामाखैमोन प्रमद बर'आ उदालगुरिखौ मोनसे फेक्टर सानना लादों बेनिखायनो डिपुटि चिफनो माने पिनारि डिपार्टमेन्टखौबो होनाय जादों आरो मोनथाम डिपार्टमेन्ट होनाय जादोंमोन दिनै फ्रेस मोसारनो मा बेसेबां मोजां डिपार्टमेन्ट होदों हा वाटार रिसर्सल'सो होदों आरो बे फिसा बिलु डिपार्टमेन्ट होफाजाबदों बे हिसाबैब्ला खिन्थु जों नुनो मोन्दों BPF जितु हान्जाया क'क्राझारनि मोनसे पलिटिक्स खिन्थु प्रमद सारनि जितु इउपिएलनि जितु पलिटिक्स हान्जाया गासैनिबो थाखाय समानै नोजोर नायनायखौ जों नुनो मोनो